मोनबाय खांख्राइ बाथोन देनजार गोथाव जानोसै थावखौबो होनांगौमोन दसे खांख्राइ बाथोन ओंखाम होनबाय दावजों देनजार सान्दुं गोसालै जि सुखांजोब्बाय आंहा दहायनो एथिंबो लामजोब्बाय सान्दुंआ देनजारखा नै जेबो गैखाया देनजार सान्दुं गोसा दिनैबो दायो जि सुखांनानै दुगैखांखाबायबो आङो खर'बो लोबदों दायो ओंखाम जानोसै आरोना मामिखौ आइया लादों थाब थाब जाना लानोसै खुरैग्रोनोसै आङो दा दे मानबायलाय दे लांफै खोब दे दे ओंखारथार फै दे बै गुगानायखौसो मोनलायबाय लाबो गाव हाला बायदिबाथाय खुग्लुबखाबाय आरो बेयो आब' दङ ना नै आब' ओइ जाया आब'खौनो जायो नामा आब' फै दायो ओंखाम जाखांबाय आङो ओमफ्राय मामिखौबो फुथुबाय मामियाबो उन्दुनो टाइम जाबायमोन नालाय बियो ओरैनो 8टा साराय 8टा एखमबा 9टायाव उन्दुयो आरोना फुङाव दायो मामियाबो उन्दुबाय नै आंबो एसे खानाय गारि फोरानबाय माबाय खर' लोबदोंमोन नालाय लाइट स्टार्ट उन्दुनायानो दसेल' सिखारबायबो मिनियाखै आं नोंनि उन्दुनाया दसेल' उन्दुयो सोर नुदों नोंखौ नोंसो दा बियो नोंसो हाबफानिसथ' उन्दुनायानो आधा घन्टा 20 मिनिटल' उन्दुबाय बे दिनै 20 मिनिट सिबिलाय सिनायदों नोंसो बियो नों मनालि दुस्ट' बियो मनालि दुस्ट हाबफा निस्थ' मा हाबफा दुगैनोसैलाय र' गरमथार आबैया मा ओंख्रि संदों सामब्राम गुफुर मोदोमगासिनो दंथारो नोंसिनि सामब्राम गुफुर मोदोमनानै सिखारगुलायबाय खांख्राइ मेलेम आयु बेनो न'आव जोंनि न'आव मोनामफ्रुहैजोबनायानो खोमा मोनजाफेरदों मा बुस्थु खांख्राइ मेलेम एवबाय ओरै बेखौनो फुङाव बिदिबालाय जों जाबाय थायो दा गोथाव जायो ओंखामजोंबा खांख्राइनि मेलेमसो ग्रिन्डाराव होनदों बेखौ नारजियाव होनदों खांख्राइ मेलेम बे नारजिया बेना ग्रिन्डाराव ओंखारबाय गैया उन्दुनायानो 20 मिनिटल' उन्दुदों 20 मिनिटल' गैयालै 20 मिनिटल' उन्दुयो बे ओंख्रि संनो सिखारदों आरो माखौ सासेफ्रानो जि खिन्थाबाय हनै आबै बे आबै आसथुगासिनो बे आबैनि ओंख्रि मोदोमनायानो फोजाबाय बेखौ बे सामब्राम गुफुर मोदोमहैदों जोंनि न'आव जि गोथावनो बे सिखारबाय आरो जा मेग्रा मोनसे फिथा सौराय जानोसै बिब'आलाय
Ini sandungnya bisa ke sandung dan dinai. Nah ini loh. Saya dinai sandungaव. Ayo माथो दहाय सान्दुंआ दोमायफिनबायमोन. ग्लायफिनलायबाय हनै. दिनै दावदै रुनोसो नागिरलायदोंमोन जोङो. दावदै रुनोलायनो दावदै एवनो साराय जाननानै. ओमफ्राय गेन्द्रा एवहोथारा. सान्दुं गोसायाव मानो बेलायलायनो. ओमफ्राय गावहा सान्दुं गोसायावनो गामियाव थांबावबाय. आंखौ दावदै एवहोलायो सान्दुंआव. मालायनिखौलाय बेसिबां नायबाय थानो दावदैया सान्दुंआव होबा मोनो नालाय आंहाबो नायथारसैमोन. गेन्द्रा नायहोथाराब्रा. ना हासुर माखौ नंलाय दल'नो दावदैयाबो दैबसे दंबावो आं दहाय दावदैखौ खावनो दोनखाबासो हामगौमोनहाय बेथ' दा मिन्थिथारसिगोन दावदैखौ आं दा खावनानै दावदैखौ एवबाबो दावदैखौ मिन्थिगोन बे दहाय दैथानायावथ' ओमफ्राय दैनाया बेसेबां हरल'सो दैनायाथ' बे नुथारबायना गोसोआव थाथारबाय बुरजाबासो थाल मोननाय नङामोन ना बेयो मालायफ्रासो एवो दावदैखौ सान्दुङाव ओमफ्राय आंबो दिनै नायथारगौमोन आरो माबायदि मोनमारो ना मोनमारा नायनो लुबैदोंमोन दा गेन्द्रायानो एवथारला सान्दुं गोसायाव मानो बेलायनो दावदैयाबो गावनि जाबाय नालाय दहायनो आं दावदैखौ दोनखुमानो नागिरखादोंमोन ओमफ्राय मालाबानो लांफैनानै एवबाय बियो बेथ' दैनिना बेसेबां दा दिंखिथिं दे फिसा आयौ आंबो दैया एसे आंबो लोंनो हात दैया हात आंबो एसे हात होनो दे होनो हाबो नै मामि मा ini kok Mama yes beb ini ya ini apa iya bye ini iya Hai र' थांनि जाखांलायबाय आंहा दिनै सनिबार फुजा होदों गोदोना बानलायदों माया बासारबाय बासारदों मामि नावलाय उन्दुनोसै दहाय उन्दुवाखै बियो दासो उन्दुनो नागिरो बियो दुस्थ'आ थुइनसां मामिखौ उन्दुसिगोन बियो दासो दहायनिफ्रायनो उन्दुवासै दासो उन्दुनो बिमा नांगौ नों हारसिं थांसै बाबा थांलानो दे मा जायगा लाजोबो हारसिंलाय फिसा फुना गाव उन्दुबाय थायो साफा बानाय बिसिनाया मामि साफा बानाय बिसिनाया जों उन्दुनो नागिरदों जाबाय दासो सिखारदों नै मामिया सिखारनानै बेरायनो जालुबाय एसे हासुलायबाय आंसो बेनो मानो हासुनांगौमोन बिदि हासुबाय मामिनाव उन्दुवासै संदों मामिया ओंख्रि दालि संबाय नामा संबाय जोंना बे मा दं दालि दालि मा मोनबाय
Ui, ui. Ui, trời ơi. Ở bên này đi. 달라 보이지? 바꾸리보 달래보안 비베지 마비니 또이 띠마 구려 랑파인데 자든 나와빌래 에? 띠마 구려 랑파이니 네. 네? 하이다 언제? 아까 좀 차이 ดี๋ยวน้องพูดกันเลยน้องพูดกันเลย ให้คุณพูดให้บ้างเลย เฮ้ย เฮ้ย ทางนั้นเลย เฮ้ย ทางนั้นเลยเดี๋ยวพี่บอกเลย ใช่เฮ้ยเฮ้ย ทางละทางร้านอะไรเราสมมติทางร้านอะไรถ้าหลับบ้าจะไม่ใช่เอาไปจึงไหนเอาไปจึงเดีย ตัวไหนดูใส่กันไม่ใช่แล้วแต่ยังไม่เรียนเล่นกันคนละคนต้องเอาไปจึงไหนบ้านดูมันคือแต่บ้านดูบอกกูเหมือน